दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 26, 27, 28 आरो 29 बे खालाराव जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय बायदिसिना हाबाफारि लाफानाय जादों। दा बेवहाय गुबुन गुबुन दालाय आफादजों लोगोसे एग्जिबिशन एबा दिन्थिफुंसालि दिन्थिनो थाखायबो लाफादों। दा बेवहाय जायफोरा गोसो गुदुं गला होनो गोसो दङ बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों। नोंथांमोना बेवहाय बायदिसिना दिन्थिफुंनो हागोन, जेरैहाय आबादारिनि आरो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि आरो फिसारिनि आरो बेबायदि गोबां आयदाफोरखौ लादों। आरो बेवहाय बयखौबो बे दिन्थिफुंसालियाव दिन्थिफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बे दिन्थिफुंसालि दिन्थिनायाव हारिमुआरि दिन्थिफुंनायबो जागोन आरो गुबुन गुबुन रोखोमनि बायदिसिना दिन्थिनाय हाबाफारिबो लादों। दा नोंथांमोना गोसो गुदुं जायफोर नोंथांमोना दङ, जोंनि जानबुंखौ जोङो मिथिहोनाय जाबाय 9365245137। बेवहाय नोंथांमोना जगाजग लानो हागोन। नैबे जानबुंनि नाम्बाराव गोसो गुदुं गलादारिफोरा जोंजों जगाजग खालामनो हागोन आरो जोङो बुकिं माबाखौ लागासिनो दङ। जोङो एग्जिबिशन साब कमिटिनिफ्राय जानानै बयबो गलादारिफोरखौ जायफोरा गोसो गुदुं गला होनो नागिरदों नोंथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।